लोगोफ्रा गासिबो मालाय बिमा बिफानिफ्राय मोजां मोजां गारि मोनजोब्बाय जायोलै बाबा जायो नों बेखौनो सालायथ' आं बुजियालै जेबो खिन्थु आंनो गाबोन फैसा नांगौ हाब माब्रै इसिबां बख्रा एमब्रालै आंनो साखा खब्रैखौसो नांगौ आं बे खब्रैल' साखाखौ सालायबाय थाया नोंफाखौ फानदो खब्रै बायनोब्ला नोंखौ फाननाय खोथा नङाब्रा नोंनि सम्पथियाबो आबौ होलांनायसोलै नोंनि नङा दे आं माबा मोनसे खालामगोन दे आं माबा मोनसे खालामगोन गाबोन नांगौ आंनो ओइ बिमा नुबाय साला जथ' बिमा खालामदों साला बेखौ खायानिल' माथो हिनजाव सुरिफोर बायदि ओंखारख'नो हायि मानसिफ्रासोलाय गोदाव सोरावनो थांगासिनो र' आच्छा माथो जाखोब्रा दा अमा बेदरखौ मोननाय नङालै सानजौबा सानजौनायखौ नुवाखै थांसैना जादों माथो सेन्देल दंसै सेन्देल देलै माबार खेंख्रा बे खिनायखौ नेबाय थानो बारा माबाखै र' थांगौब्रा माने सिबा हाखौ दाब्बाबो जानायावबो लोंनायावबो साला असुद्ध बिसा जा जेबो सालाफोरनो माथो साखा खब्रैसोब्रा खावना लाबोखो ना सोरनिबा भारासो लाबोखो थाखा फैसा थानानै गारिखौ खावो बुरबक बा बिराद सासेना हामसिन जालांबायलै मानसिया बियो माथो फाथा नोंसिनि थाखाय जेबो खामानियावहाय आङो बेबायदि लेट जाबाय थायोलै मा जालायखो बिदिलाय मोनाबाव नांगौलै बिदि गारिखौ इसिखा बाइसखा नारदानि गारि माबोरै खा माथो फेक्ट्रि डाइलग होबाय थाग्रा थाब नारदो दे बांद्राय सालुलै नोङो मा सालु बिदिनो साला हाराव हाथाव साला आं मिथिया मस्त साइडफोर बेबायदि मोनो आं लालालै मानसि जाबाय दाना सिख्लाफोरखौ जोबबाय माथो मा जाबावनांगौ आंलाय थैबाय दाथ' हा बुरजा जाजोब्बाय माबा बान्दों बेयाव मानसि सासे नेदों जोङो लोगो फैबावनांगौ दं माने थांगोन आरोखि जों बेरायनो जोंबो बाजाराव थांनो नागिरदों दे खेंख्रा नारफिनदोलै थांजोब्बाय नारफिनदो दे नारबावनो नोंनि थाखायनो आङो बेसेबां खस्थ' खालामना थांनो गोनां जादों एसे मोजां सिख्लाफोर बालें थांदों साला बेसेबां लस जादों आंहा साला आंनिबो दाय गैयाब्रा बाहाय मा नोंनि दाय गैयालै लामायासो गाज्रिना लामासो गाज्रि बियो आरो नारबावनो थिनहरनि बियो नारनो नारबावनो माथो जोलाबायलै बाबलाय जोलाबायलै फ्राय गारि फ्राय नारबा मोनजासोरो नों नारजोब्ला आं गाखोनायसै आं हमदों दे आं रोंफ्रा फानोखा आंबो बुजिनायबो बुजिबाय जोंना मोनखाथारसै हनै साइकेल मारो मेंबायब्रा आं बुजिदो एसे आरे सासे मास्टारनि फिसालाया बेबायदि गारि नारफैयो नामा दे मोनदों
मोनदों Hindi lama jangan mulai. Ini tinggal ini lah. Rumah berapa tak kau? 나가 그 소리를 서 Jangan lama jangan. Bos kita senang. 능 가봐 Kau suruh masih. 나를 나를 Masa kebrak. 지금은요 Mana ke? Erna hurlai. Babi. 나도 주만나 오늘 Mang dura kena mata hunai. Sör ma dong bichinglai ma be. Be khada ban na phei pha ften le ma ja. Ro, जों ब बिफां सायाव जिरायगोन र' मोनसे खामानि मावगोन दे ओरैबायदि जाबाय मोनथिबाय दाथ' बेसेबां नारलांबावनो बेबो मोनसे तारमाने आंना बुद्धिया बे बाङा फुथाखौहाय लाखिनानै बै ससे लामायाव ना बे मिटारामनि खनसे एक्सिडेन्ट जानानै ट्रेक्टर गोबाय थालाङाखै ससे गुरलांनो हायैया नङालायनो बेखौनो देखला देखलि सेरथाम सेरब्रैसो फानहरसै हासार दिसलै नामालै ओइ नङालै एक्सिडेन्ट जानाय रावबो दांला खोनासंबाय नै बे फैसाजोंनो जोङो थाव बायनो हागोन माथो एसे नारनो नोंलाय गोलोमजोब्बाय बे मिटारामालाय मा थाल मोननो जोंखौलाय मिथिबाय बे मोनथिखालानै बे नांखालालै एक्सिडेन्ट जानाय गेब्लेनायखौ बिसोर नांगौ ना एसे गिदिर माहाजोननो नोंसोर सावरायबाय दा आंहा दाउथु बास नायलायबाय मोनजायो नोङो जोंनि नों थांनो गोसो दंना गैयाब्रा गारि गाखोनो मोननाय नङा खिन्थु फै जों थिनायखौल' मावनानै मालायनि सा साल'दोलै बियो उदैयाव मोनजाबासो अराव बेजोंनो मोनजाजोबगोनलै फै माखासेखौ मालाय दिनै गोराथार बोलो होलै नोंबो ल'मोन माथो साला गुलुनाय मेथाइ जाबाय जालालै थाब बहा बापरे बाप बिनि सिगिरा बेसेबांलाय केजि बेसेबांल' हाया 10 थाखामोनलै आदामोन 10 थाखाल'ब्रा 찡아 नैबे बेसेबां जागोनब्रा 15 थाखालै आदामोन गासिबो बेखौ सुग्रोदो दे सुलायलायनानै नामा औ बेसेबां 1 केजि जागोन आरो बे 15 थाखा केजि बे 5 केजि जायो नङालै गैयाबा बे 5.5 केजि जागोन बियो आंनाथ' 6 केजि जागोन जायालै आदामोन बेसेबां होगोन नों जाया बुं बेसेबां होगोन 15 थाखा लाबा जाया होमबा दे जाबाय फै जोंनि गोजा गासिबो ओरैबायदि जाबाय हो बे गासिबो जोंनि सम्पथिजोब आरो जों नोंनो बेयाव थरसे हैबायना बेखौ बेसेबां जागोन होनदोंमोन जोंनि आखाइनि गोजा बियो हा बेसेबां 15 थाखा मा 15 थाखाल' आखाइ नागिरबाव नोङो बेखौ सानफा एफा लांबाय थादो दा नोंनावहाय बेसेबां फैसा दङ बेखौ जोंनो हरजोबदो सानफा एफा बिदिखौ लाङो नामा आं बिदिखौ लांफेराखैलै लांजायोलै बे जोंनि जोबखासै बेबो लहासोलै सोरनि फाङा फुथाया बिदि लांफेरा लांजायोलै नायलाय बे लहा नङा बे लहा नङा लाङा बिदिखौ लाङा आं नोंस्रा बेलेग फाङा फुथाया बेसेबां दं फैसाया मा हिसाब ला जाबाय बन्द' माला थुला जोबदो दे नोंसो बेसेबां दादालै बिसोरो मा खालामनांगौ जाखो आं बेखौलाय हाब मुखायाबो माथो औवानिसोलाय इमारजेन्सिलै
बिदियानो जायो बिदि मोनबा Tony. Ini mari mari. Này. Đâu đó ăn có hình cái nữa. Ai thắp ơi. Cái gì đấy? Không gì à? Gì đâu bị tha, bị tha. Này, ini kari ya, kari kita nak. Ini benar dia. Kayak ni.